गेटआव मा लिरनाय दङ आङो फरायना होनोसै सनाथि माइ खुलुमबाय गाइस दा मिटिंनि थाखाय भलुन्टियार फुदुंबाय थादों दे बेवहाय एसे नोंथांमोनखौ एसे दिन्थिनोसै नै पुरा गुसा बुंनांगौ आरोबाव बेयाव सोरबा आफादगिरि बेयाव माने प्लेटखौ हस्टिं खालामनो थाखाय खावलायनाय जायो जोंनि बायदिबा एरै आरो सोरबा सासे मानसिया जुदि सोरबा सासे मानसिया प्लेटखौ माबोरै होयो बेखौ थांनानै खालामनांगोन थांनानै माने थांनानै बेखौ मा खालामगोन बुंगोन आरो बेनिफ्राय लायगोन आरो दा बेयावथ' इसिबां थागोन सोर सासे खालायगोन बेयाव थाखागोन आफादगिरि खानाया थाखागोन जेरै बेयावहा जायगानि थाखाय नालाय नोंहा मादैया मा खालामदोंलाय ओरै जानांगौ प्रेट साबधान जेब्ला साबधान बुङो बे हायाना खोमफिनांगौ माबायदि गोमनांगौ एकदम जानांगौ बिदिनो साबधान बुंनाय लोगो लोगो नोंसोर मा हिनजावसा दे खेबसे बुंलाय सोर देलाय साबधान बेसेबां थाब माने थाब बुंनाङा जेरैबायदि प्रेट साबधान बे एरि जानांगौ आरो प्रेट थाथां एरि नङा एरि नाय आं खोनाय प्रेट साबधान ओरैबायदि एकदम साबधान बुंनाय लोगो लोगो हायाव जेब्ला आखाइ माबा आथिं गागोन एकदम हायाबो एसे गुमनांगौ मिथिबाय आरो नोंथ' बयसो देलाय समान हा एसे आथिंखौ ओरै मोनसे सिखाव खावनायनि मोनसे माबा थायो नेम थायो मिथिबाय जेरै साबधान बुङोबा नोंसोर सानैया जानांगोन हा सानै जानाय लोगो लोगो सासे गुबुन सासेखौ माबोरै नायगोन मेगननि बे माबाया मा बुङो बे गोसोमा गावखौनो ओरै फिननायसोनाय साबधान बिनि आथिङा बेसेबां उथिदों बिनिया बेसेबां उथिदों बबे समाव गारदों बेखौ नाय नङाबा गोरोबनाय नङा मिथिबाय दे सानैनि थाखाय आं बुङो ना नोंसोरनि अर्डार नङा आंसो बुङो नोंसोरखौ बिसोर सानैनि थाखायसो नोंसोर नङा भलन्टियार्स साबधानै दङ भलन्टियार्स भलन्टियार्स साबधान भलन्टियार्स बेबायदि जानांगौ आरो साबधान हिसाब बुंबा आथिंखौ एरै लासै दोननाङा एसे इखौ एरै ग्रोम बुंनाय मिथिबाय एरै खालामनाङा एकदम ओरै मिथिबाय भलन्टियार्स साबधान जुथा गानबा एसे फैगोन भलन्टियार्स भलन्टियार साबधान ओके Misalnya belum jagung istri saya beliau saya kali belum sana jagung kita menjadi belum misalnya itu belum mana muda jatuh ke kali isi problem saya kenane jadi kamu pun Indonesia muda ini jatuh ke burung dua anak mini Musa मिटिंनि थाखाय गेटआ कमप्लिट जाबाय जे दायो बेवहाय जे बिबार गायदों जे मानो होनोब्ला जे बिदि बिबार गायबासो एसे समायना रमायना नुखागोन जे बिबार जुदि बिदि गायना हुआबा माने ना अनलि जे गेटखौ जुदि साजायनानै दोनबा मानिया सु फायागुन जे बिथांमोना बिबारखौ गायदों बिबारखौ महानिफ्राय लाबोदों अरां हा पुथिमारि भारा ना बायना लाबोदों बायनाय न
wah ji bibarabu ekdom pura ha bina labunai आंनि हाबानि थाखायबो जागोन नामा गेटआव साजायनो एखेबारे मिटिंनिफ्रायनो लांनोसै न डाइरेक्ट जे बिथांमोनानो जे बे बिबारखौ साजायदों जे नै मादि डिजाइन बेखौबो बे औवाखौ सिंखावनानै बिदि होनानै बेयाव कालार फुनना होदो आरो बेबो एसे बेलेग कालार बिथिंबो बेलेग कालार आरो बेयाव बिबार थाइसे थाइसे बिदि दाइसे खानानै बिदि होदो बे समायना रमायना नुखादो नै बेसेबां जाबाय बे गेटनि खामानिफोरा जोब्बाय न दायो मा खामानि दं ओरैनो गेटनि गैला जोब्बाय नोंथांमोननि खामानिया ना नै बरिया नै मादि हाखरखौ जावै माने जियाव गायदो बिथांमोन गेटआव मा लिरनाय दङ आङो फरायना होनोसै सनाथि मायथाइ फालिथाय फोरबो बरसला गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरसला दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथिंहाय लिरनाय दङ बरायबाय कालार इन 17-18 आरो 19 डिसेम्बर 2022 बिथिंहाय लिरनाय दङ बरायबाय टाउननि बड'सा नोगोर दन्दुमा जिल्ला उदालगुरि बिटिआर